रुंसारिनि सावमुआव बिबार बावजेनगिरि आरो गोदो मोनसे समनि कारिमगाव गनेश हाइ स्कुलनिनो बारग' फरायसालिनिनो SMDC निनो आफादगिरि बिथां, लोगोसेनो बे समाव जिरायबाय थानाय जोंनि न'खरनि बिदा फंबाय, लोगोसेनो गामिनि मानाव गेदेर रायजो राजाफोर आरो न'खरनि गासैबो बे सम नुजाफैनो हानाय रायजो नोंथांमोन, नैबे समाव जिरायना दंफैनाय दौरि सानै जोंनि दिनैनि जिथु हाबाफारि, बेयाव एसे खोनानानै गोबाङा एसे आख' फाख' जादों, जाखागोन। मानो आख' फाख' जागोन बा जाखो? खार'ना बेनो जे जोङो हाखु दाखुयै हयथ' मोनसे खाम्फा बानायनो हायाखिसै। खाम्फा बानायनायनि बेलायाव बा खाम्फा थानायमोनब्ला बै बिबार मालाया आलादायै बे बावनाय जाहैगौमोन। बेखायनो बे बुस्थुआ एसे आख' फाख' जाहैदों। मोनसे जागायाव बावनाय जायो, खिन्थु जों थाइसेयावनो बे बावनायखौ देखायबाय। आरो गिबि बन्थि प्रज्वलन हिसाबै न'खरनिफ्राय जोंनि बिहामजो गिदिरानो फोजोंबाय। दा बेखायनो बे दाहा फोरमायनायाबो एसे आलि मिलि जानानै बैसां मोननो हायो। जियानो जा, जोङो माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय जोङो न'खरनि जानानै निमाहा बिबाय। खोथाया बेनो। मा बुंनो दंबावो, दहायनो आं बुंखांलांजोब्बाय। आंनि बिबान हाबाफारिनि बिबान लानायावनो जियानो हक, जों मोनसे सानखांदोंमोन जा रामसियारि आमाया बुंदोंमोन सिगाङावनो जे गोबां जाहोननि थाखाय हायासै, बिसम्बिखौ दिहुननो थाखाय दिहुननांगौमोन, बे गोनांथार। दा जों बेखौ सानदों, दा कसारि बिथाङाबो बिथांनि जि दिनै सारादु सान, बे सारादु सानखालि बिथांखौ गोसोखांनानै बिथाङा रुंसारि जालांदों थांनाय 2025 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 25 खालार फैयै फैयै दिनै बिथांनि गोथार सारादु सान। बे सारादु सानजों लोब्बा लाखिनानै दा कारेंमुरा गामिनि जि बिथांनि न'खराव खायसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हांख्रायना लाबोदों। बे आंखौ बिबार माला बावजेननाय, बिबार बावनाया सोलिबाय थासिगोन। गिबियाव थांबाय आलारि बाथि लागायनाय। बे बिनि बे सारादुआव बिथांखौ गोसोखांनानै जि सावरायमेल खुंनाय जादों, स्मृति सारण होनना बुङो असमियाव, बेवहाय न'खरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय आलासि महरै हांख्रायना लाबोदों। लोगोसे बे न'खरखौ बे गामिनिनो गामि सामलाय आफादनि बिबानगिरि बिथांमोना हाजासे हेफाजाब होनानै दिनैनि बे सानखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम दैदेनलांनो थाखाय थियारि जागासिनो दं। दा बेवहाय नुजाथिफैनाय जोंहा गिबियावनो आं बे भागिनखौ बिबार बावजेननायाव होबाय। होमबा आं बिबारल' बावबाथ' जानाय नङा, बिथांनि जिथु स्मृति सारन सभाबोथ' थागोन, बेवहाय फंनैसो आं बिथांनि सोमोन्दै थांना थानाय समाव मावफारि, बिथांनि मावफारिखौ आं गोसोखांनानै बुङाबा जानाय नङा होननानै आं फंनैसो आं लिरनानै लाबोदों। बे लिरनायखौ आं दा फरायथिना होनानै बिनि गेजेरजों आंनि बिबार बावजेननाय बिबुंथिखौ फोजोबनो सानदों। दिनै रबिन्द्र रामसियारिनि रुंसारि जालांनायनि थाखाय सारादु खुंनायनि फोरबो सान। रबिन्द्र रामसियारि बिथाङा थांनाय 2025 मायथाइनि 25 आगष्टआव रुंसारि जालाङो। रुंसारि रबिन्द्र रामसियारि रुंसारि रबिन्द्र रामसियारिनि थाखाय खुंनाय सारादु फोरबोजों लोब्बा लाखिनानै। दिनै बिथांनि न'खर आरो कारिमुरा गामिनि रायजो सालाय रुंसारि रबिन्द्र रामसियारिनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय गोसोखांनानै खुंनो लादों। बे हाबाफारि लेखा बायदियैनो दिनै सेथि हाबाफारियाव गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंबाय। नैथियाव बिथांनि गोसोखां महर सावगारियाव बिबार माला होनानै सिबिनाय। थामथियाव गोसोखां सिबिनाय सावरायमेल दा सावरायमेला जागासिनो दं। सावरायमेल गोजोननायनि थाखाय जानाय बावनाय बायदिसिना बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों दिनै। जियानो हक, दा बे आयदायावनो बिथांनि सावगारियाव गोथार बिबारनि माला सोनानै सिबिनाय बावनायनि मानगोनां सोद्रोमाफोर आरो बे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय मानगोनां आलासि, आलासि दा सामलायगिरिया हांख्रायनाय लेखा जा हाबाफारिखौ मावनो आंखौ थिनदों, बे हाबाफारिखौ आं मावनो थाखाय आखायाव लाबाय। दौरिफोर हेफाजाब हो मोजाङै। गोरबोनिफ्राय बावनो सानदों। बे आफादगिरि महरै जा दङ बे गामिनिनो बे आफादखौ सावरायमेलखौ दैदेनगोन मानगोनां रन्जित कुमार महिलारि। बिथाङा बे कारिमुरा रनासि गोजौ फरायसालियाव आखान्थि आफादगिरि महरै दैदेनबोदोंमोन। बिथाङा आरो भालुकदङा गोजौ फरायसालिनिफ्राय आखान्थि। बेनिखायनो दिनै बे आफादाव बिथां रुंसारि रबिन्द्र रामसियारिनि जिथु गोसोखांथि सावरायमेल दिनै बेयाव नुजाथिफैनो हानायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आफादाव नुजाथिफैनो हागौ जोंहा राजेन्द्र रामसियारि, सौदिटकनि मानगोनां जा सम्पक बसुमतारी, जा न'खरनिब्लाबो जा नगेन रामसियारि दङ आमाइ, आरो अनासि गोजौ फरायसालिनि आथिखालनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां रामसिं दैमारि, बिथांजों रनासि गोजौ फरायसालिनि मानगोनां स्टाफ नोंथांमोन आरो बायदिसिना माने बिबानाव थानाय आलासि नुजाथिफैनो हादों। जियानो नहक, आरो गासैनोबो आं गामिनि गासै सोद्रोमानोबो आङो माने आंनि गोसोनि सिबिनायखौ बावनानै बे बिथांनि रुंसारि रबिन्द्र रामसियारिनि जि सावगारि बेवहाय बिबार माला बावजेननाय हाबाफारिखौ लानानै आं फंनैसो बिथांखौ गोसोखांनानै गोसोखांनानै एसे सिबियाब्ला गोसोआ फोथायनाय नङा। बेनिखायनो आं बिथांनि सोमोन्दै जा गोसोआव गोलैदों मैया जा रामसियारिखौ आंनो होबाय आरो बे हाबाफारिखौ मावखांबाय। बेजों सोमोन्दो लाखिनानै फंनैसो गोसोखांनाय बाथ्राफोरखौ फोरमायथियाब्ला बिथांनि जिउमाया गोजोननाय नङा। रबिन्द्र आमाया गोमोरलांबाय। दिनै बिथांनि खायसे सुबुं आरो समाजनि थाखाय मावनानै गालांनाय खामानि थैनानैबो थैनो रोङै जालांबाय होनना आं सानो। बिथाङा सासे फोरोंगिरिमोनब्लाबो समाजनि थाखाय मोजां सानग्रामोन। फरायसालियाव फरायसाफोरखौ फोरोंनायनि अनगायैबो गामियाव एबा न'खरफोराव सुबुंफोरखौ लोगो मोनोब्ला बा लोगो हमनानै मोजां मोजां दिहा होनानै थुलुंगा होयोमोन। जायनि फलाव आं बिथांखौ सिबिनानै आरो गुनि गियानि, बेनिखायनो बिथांनि बाथ्राफोरा फंफ्रोमबो सोब अमृत बायदिमोन, टेलेन्टफोरावसो बुङोमोन। बेखौनो आं मोनबोनाय जादों बिथांखौ। बिथाङा बाथ्राफोरनि जोहै बुंनानै नलेज होनो नाजायोमोन। बेनि थाखाय बिथांखौ दिनै बावगारनो हाया। दिनैनि बे सानाव बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे कारिमुरा गामिनिनो रुंसारि जालांनाय सानैसो समाज सिबियारि जोहोलावफोरखौ कारिमुरा गामिनि रुंसारि महत रामसियारि, थामथियाव मोनगोन रुंसारि आनन्द रामसियारि, ब्रैथियाव मोनगोन रुंसारि सुर्यकान्त दैमारि। बिथांमोना कारिमुरा गामिनि अराय समाज सिबियारिमोन। समाजनि थाखायनो बिथांमोना माने निजेनि जिउखौ बांसिन समखौ खाथायदोंमोन समाजनि थाखाय। न'खराथ' मोजांखा, न'खराव खुनु अभाब अभिजग गैयामोन बिथांमोना। बेनिखायनो बिथांमोना समाजनि थाखाय मोजां सिन्था खालामनानै मावनो नाजालांदोंमोन। आं नुनायाव बै समाव बिथांमोना मावोबा आं सेंग्रामोन, कलेज फरायनाय सेंग्रामोन। जोंहा बिख्लोआव थानाय कारिमुरा रनायश्री हाइ स्कुला बिथांनि माव बिहोमा बे फरायसालिनि गिबि गायसननायनि स्कुल मेनेजिं कमिटिनि गिबि नेहाथारिमोन बिथाङा। बिथाङानो सानजेनग्रोदोंमोन कारिमुरायाव जे गंसे हाइ स्कुल नांगौ जाना फैदों। बिथाङा लिंथुमनानै गाव।